हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय लोगोफोर दिनै आं कक्लाबारि फार्मखौ नोंथांमोननि सिगाङाव जा एसे एनै हायो देखायगोन लोगोफोर बेनिखायनो भिडिअखौ उइदाउट स्किप नायलांबाय था लोगोफोर नै बेनो जाबाय गेरेजमोन गोदो गारि गुरि ट्रेक्टर माबा माबि फाहामोमोन जालायहोग्रा माने बायदिसिना इन्जिनफोर बया जाबाथाय बेयाव फाहामोन आरो गोदो फाराग थानाय समाव नै मा मेचिन दं नै डेन्जार मेचिन दं नै गैला ओरैनो सेवलांजोब्बाय बेफोर मेचिना बैयो जाहैबाय माइ हाग्रा मेचिनमोन मोजाङैनो दंमोन मेचिनालाय ओमफ्राय बाहायथारला नालाय बया जालांबाय नैबेयाव थाइजौ बारि दंलै थाइजौ बारि बिनि थाइजौखौ जोङो उन्दैबाथाय मार जाफैयोमोन दाबो जायो जाफैयो गथ'फोरा नैबेयावनो बिराद थाइजौ दं आरो इयाव बेनि थाइजौखौनो बिराद जाफैयोमोन जोङो दाबो उन्दै गथ'फोरा जाफैयो माने मोनबाथ' गोदैयानो जायो ओमफ्राय गोथां समाव एसे गोखै जायो आरो लोगोफोर दा आरो बे मोनसे लांदां फोथारनि नालाय मोनस्लाबनो मोना माने गोरलै समावनो जोबजोबो होननाय बायदि मानो होनबा बेलेग जायगानि मानसि फैयो नालाय माने बयबो जानो लुगैयो गोखै बुस्थु बेबायदिनो मोनस्लाबनो मोनैयाव जोबजोबो आरो बे थाइजौआ बिदि जोंबो जाफैयोमोन उन्दै समाव नैबेखैबो फारामनि हा दङ ओरैजाय ओमफ्राय नैयाव माने बिराद न' दंमोन गोदो बिदिनो मानसि थाग्रा आबाद मावनायफोरा थाग्रा जाय आबाद मावो बे मानसिफोरा थायोमोन नै न'आव बायलाजोब्बाय ओरैजाय बुरजाथार दंमोन ओरैनो लारि बिराद न' दंमोन ओइसिम दङ बैसिम दङ बिराद बुरजा ओइ बेफोर न' गोमा गोदान लुनाय गोजा माने बेयाव फिसारिनि माबा दङ ओमफ्राय कमिउनिटि हल दङ बिदिनो नार्सारि दङ गोबां रोखोमनि माने न' दङ दाबो अबेबा बुस्थुआ जाफुंजोबाखै नैबेयो अमा मोसौ बोरमा बिदि फिसिग्रा माने दोनग्रामोन आरो बियो गायनाय फुनाय बोथोर आलु दोनग्रा गुदाममोन नामा बेफोरो आलु मैगं दोनग्रा गुदाममोन नैबेयाव माइ गायग्राफ्रा साइकेल दोनो नैबेयाव ओमफ्राय बिदिनो नै कक्लाबारि फार्मा ओरै जाहैबाय ओरै बाउन्डारि हाग्रा माने नैबे फुख्रिखौ बारबानो बाउन्डारि मोनसिगोन हाग्रा मोनसे प्लट दङ बाउन्डारि बिनि उनाव बाउन्डारिखौ बारबाथाय माने हाग्रा मोनबाय आरो मानास नेसनेल हाग्रा जोबोद गुवार दुब्लिलै बेयो कक्लाबारि फार्मा माने जोबोद गिदिर जाय हालेवगासिनो सोरबा गायगासिनो गायनाय फुनाय बोथोर जागासिनो सोरबा गायनाय सोरबा गायखांबाय बिदिनो नायोबाथाय फोनाया साबसिन आरो एसे मानो होनबा गायनायाव एसे बारासिन थाङो दा बेखिनियानोसै लोगोफोर आं जिखिनि हायो नोंथांमोननि सिगाङाव कक्लाबारि फार्मखौ एसे देखायबाय लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय।